हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर लोखिफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय दिनैबो मा दिन्थिनो हायो मा दिन्थिनो हाया दिन्थिलांनोसैलाय आङो लोगोफोर नै हिनजावफोरनि खामानि नालाय मा ओंख्रि सङो मा खामानि मावो बेखौनो एसे दिन्थिनोसैलाय आरो लोगोफोर सनाफोर दिनैसो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां दे लोगोफोर आरो कमेन्टबो होलां लाइक होलां थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर नै आं दा फुङावनो थोरसि लथा सुनो लादों बेफोराव फैबाय आं दा आरो जि सुनोसै थोरसि लथा सुखांनानै थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर लोगोफोर आंहा दा जि जोम सुनोसै थोरसि लथा सुखांबाय आरो जोंखौ सुखांजोब्बाय लोगोफोर आं दा जि जोम सुखांनानै ओंखाम ओंख्रि संसैलाय लोगोफोर आंना मैगं थाइगंआ जाजोब्बाय आं एबार संसिगोन नैबेखौ अमा बेदराव होगोन आरो अमा बेदरखौ रुनानै लाखांबाय आङो संसै एबार फारि अमा बेदर खांख्रिखला थाइथाम आलु एसे होनसै अमा फ्राय ओमफ्राय थास' आथिंजों ना संसै लोगोफोर आंहा थास' आथिं ओंख्रि संबाय थास' आथिंजों ना गोरान दिनैसो फार्स्ट थास' आथिं जागासिनो थास' आथिं एवनाय जाबाय दै गुदुं ना गोरान एसे होनोसै आं थास' आथिङाव दद' नङालै नानि नासो फिसाजो आंना नाखौ दद' होननानै बिगासिनो लोगोफोर आंना थास' आथिंजों ना ओंख्रिया मोनबाय दिनैसो फार्स्ट थास' आथिं लोगोफोर थास' आथिं मोनजासिगोन जोंहा बासरनि आरो न'निनोखा मैया खादोंमोन आं बेलासियाव अमा बेदर फ्राय मोनबाय लोगोफोर अमा बेदर खांखिलर मोनजोब्बाय गासिबो